रायजो राजाफोरखौ थगायनो सानदों। जोङो सोमावसारनायनिफ्राय फैनाय कमिटमेन्टजों फैनाय, दा बेनिखायनो जों बेफोर बाथ्राफोरखौ मिथिगौ। बिक्रम दैमारिया मायबा मोनबाबो बेहा जेबो लाब गैया, मोनाबाबो जेबो लस गैया। प्रमद बर' सार, नोंथांनि कमिटमेन्ट बा रादाया बेनोमोन जे आं कुनु दिन बड'लेण्ड मोनाब्ला जिराया होननानै नोंथाङा रायजोनो रादाय होदों, नङा होमबा? रादाय होदों। दिनै आंहा बड'लेण्ड मुभमेन्टआव आंहा जेबो रल गैया, नाथाय आं जरुर बेखौ बुंथारगोन, आंनि हरनाय फैसाजोंनो सानसेबाबो दिल्लीयाव नों थांनो मोन्दों। नों बेखौ जुदि नायनोब्ला नोंहा डिमाकुसि आनसलिकनियाव सोंनानै ला, खाग्राबारि आनसलिकनियाव सोंनानै ला, भेरगाव आनसलिकनियाव सोंनानै ला, इसेबाबो आंनि अनुदान दङना गैया आनसलिकफोरनियाव सोंना ला। जों कमिटमेन्टजों फैनाय, सोमावसारनायजों फैनाय, बिक्रम दैमारि होननाय बेयाव जेबो गैया, बुंदों बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा। जों जाहैबाय कमिटमेन्टनिफ्राय फैनाय बा संग्राम खालामनानै फैनाय, आन्दलन खालामना फैनायजों बिक्रम दैमारिया बेयाव जेबो केरेक्टार गैया, बिक्रमा बेयाव जेबो नङा होननाय खोथाया सैथो। न' बड'लेण्ड न' रेस्ट, बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया, बेसोमोन नोंनि कमिटमेन्ट आरो रादाय होनाया। प्रमद बर' सार, नोंथांनि कमिटमेन्ट बा रादाया बेनोमोन जे आं कुनु दिन बड'लेण्ड मोनाब्ला जिराया होननानै नोंथाङा रायजोनो रादाय होदों। कुनु दिन आं मन्त्रि एमएलए चिफ जानो थाखाय सोमावसाराखै, बेसोमोन नोंथांनि कमिटमेन्ट आरो रायजोनो होनाय रादाया। आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं कुनु दिन एमएलए एमपि बिटिसिनि चिफ इएमसिएम मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै। आरो बुंदोंमोन जे कुनु दिन आङो मन्त्रि एमएलए बा बिटिसिनि चिफ इएम जानो थाखाय आं कुनु दिन सोमावसाराखै होननानै रायजोनो रादाय होदोंमोन। बिटिआर एकर्डआ आखरे आखरे जाफुङाब्ला सोरबा मन्त्रिनि न'आव थांनानै फासि लाहैगोन, बेसोमोन नोंथांनि कमिटमेन्ट आरो रायजोनो होनाय रादाया। आङो मैया बुंदों आसामनि सासे मन्त्रिखौ, जों दिनै जि सुक्तिखौ खालामगोन बे सुक्तिया जुदि आखरे आखरे पालन जायाबा आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन होननानै। जोबथेसालियाव थानाय गासैबो एक्स एनडिएफबि बिदा फंबायखौ जोबथेसालिनिफ्राय सख'नानै गावबा गाव न'खरनो गथायहैनायनि कमिटमेन्ट आरो रादाय होदोंमोन, नाथाय दिनै मोनसेबो गैया, जेबो। बिटिआरनि चिफ जानानै गासैखौबो बावगारजोब्बाय बिक्रम दैमारि। एक्स एनडिएफबिफोरखौ जोबथेसालिनिफ्राय लाना फैनानै आखाइ हमलाय होगोन होननानै बियो रादाय होदोंमोन, कमिटमेन्ट होदोंमोन, बेफोरबो दिनै जायाखैसै। मानगोनां प्रमद बर'खौ आंहा फिनबाय थानांगौ बा बिनि काउन्टाराव आं काउन्टार होफिननांगौ होनना आं सानाखै, नाथाय बिथाङा जिहेतु मोनसे बिराद मिनिं गोनां खोथाखौ दाखालि बुंलांबाय जे जों जाहैबाय कमिटमेन्टनिफ्राय फैनाय बा संग्राम खालामनानै फैनाय, आन्दलन खालामना फैनायजों बिक्रम दैमारिया बेयाव जेबो केरेक्टार गैया, बिक्रमा बेयाव जेबो नङा होननाय खोथाया सैथो। आंहा आन्दलननि समाव जेबो रुल गैया, जेबो आंहा बाहागो लानाय गैया, नाथाय बिथाङा गावनि कमिटमेन्ट लानानै फैनाय खोथाखौ फोरमायदों। नाथाय कमिटमेन्ट माने मा? रादाय होनाय। मा रादाय होनानै बिथाङा बुंदोंमोन आं बेखौसो गोसोखांनो नागिरदों। प्रमद बर' सार, नोंथांनि कमिटमेन्ट बा रादाया बेनोमोन जे आं कुनु दिन बड'लेण्ड मोनाब्ला जिराया होननानै नोंथाङा रायजोनो रादाय होदोंमोन, नङा होमबा? रादाय होदोंमोन आरो बुंदोंमोन जे कुनु दिन आङो मन्त्रि एमएलए बा बिटिसिनि चिफ इएम जानो थाखाय आं कुनु दिन सोमावसाराखै होननानै रायजोनो रादाय होदोंमोन, नङा नङा? आरो बुंदोंमोन जे सेन्ट्रेल इउनिभार्सिटि आङो उदालगुरियाव लाबोगोन, बे कमिटमेन्ट बे रायजोनो होदोंमोन, नाथाय बे जायाखैसै, नङा होमबा? एक्स एनडिएफबिफोरखौ जोबथेसालिनिफ्राय लाना फैनानै आखाइ हमलाय होगोन होननानै बियो रादाय होदोंमोन, कमिटमेन्ट होदोंमोन, बेफोरबो दिनै जायाखैसै। बेनो नोंथांनि कमिटमेन्टमोन, नङा होमबा? दिनै गामिखौ बारायहोगोन, सनितपुर आरो बिश्वनाथखौ बिटिसिनिनो नुसुंसेयारि रायजो बानायगोन होनना बुंदोंमोन, दिनैसिमबो जायाखैसै। नों दिनै थगायना दोनबाय थादों, बेफोरनो नोंथांनि कमिटमेन्टमोन, रादाय होनायमोन, नङा होमबा? दिनै बे माबायाव रौतायाव अर्गेनिक फार्म, अर्गेनिक इउनिभार्सिटि बानायगोन होनना नों रादाय होदोंमोन रौता सारियाव फैनानै, बेफोर रादायफोरा जायाखैसै।
न'खर न'खर साख्रि होगोन होनना नोंथाङा दिनै रादाय खादोंमोन नाथाय बेफोर रादाया दिनै जायाखैसै स्कुलफोरखौ दिनै आसाम सरकारा जोङो सरकारि खालामनो हाला कलेज 10टा कलेजखौ नोंसोरनो खालामना लादो होननानै बुंबाय नाथाय नोंहा रादाय होदोंमोन एकर्डआव दंमोन बेफोरबो जायाखैसै नोंथांनि रादायखौ दिनै नोंथाङा बिटिआरनि चिफ जानानै दिनै बावगोमालांबाय दिनै आंहा बिटिआर बड'लेण्ड मुभमेन्टआव आंहा जेबो रल गैया नाथाय आं जरुर बेखौ बुंथारगोन आंनि हरनाय फैसाजोंनो सानसेबाबो दिल्लीयाव नों थांनो मोन्दों नों बेखौ जुदि नायनोब्ला नोंहा डिमाकुसि आनसलिकनियाव सोंनानै ला खाग्राबारि आनसलिकनियाव सोंनानै ला भेरगाव आनसलिकनियाव सोंनानै ला इसेबाबो आंनि अनुदान दङ ना गैया आनसलिकफोरनियाव सोंना ला आं मानो बुंबाय थानांगौ बेखौलाय सोंना लादो आंनि आर'नाइ दान होनायजोंनो नोङो सोरबा स्टुडेन्टखौ गाहोनो मोन्दों आरो आंनि आर'नाइ दान होनायजोंनो निस्सय नोंखौ मालाबा आनसलिकआ बरायनो मोन्दों आङो बुंनानै लाया नों बायदि दिनै आं कमिटमेन्टनिफ्राय फैनाय आं आन्दलननिफ्राय फैनाय होननायनि मिजिङा दिनै मा जाखो नोंनि कमिटमेन्टआ मा जाखो दिनै न'खर न'खर साख्रि होनायनि खोथा बड'लेण्ड सेन्ट्रेल इउनिभारसिटि लाबनायनि खोथा कच फेक्टरि लाबनायनि खोथा दिनै बङाइगावआव थां होनजाबाय सेन्ट्रेल इउनिभारसिटिया ट्राइबेल इउनिभारसिटि सेन्ट्रेल इउनिभारसिटि एखे तेजपुराव थां होनजाबाय NIT लाबोनायनि खोथा होदोंमोन रादाय होदोंमोन दिनै सिलचरावनो दंखायो कुनु पुलिसि गैया होनना बुंजाबाय बेफोरबायदिनि थाखायसो जों बुंदों दिनै लेखाया जेखौ बुंदों बेखौसो बुंदों दिल्लीया दिनै लिरनाय लेखानि देरसिन माबा UG ब्रह्म सारा जानो हागोन नामा स्टेटआ दिनै लिरनाय लेखा हरनायनिख्रुइ UG ब्रह्म प्रमद बर' सारा गिदिर जानो हागोन नामा गिदिर जानो हाया स्टेटआ जि हरबाय बेनो फाइनाल जाबाय सेन्ट्रेला जि लिरहरबाय बेनो फाइनाल जाबाय लेखाया जेखौ बुंदों आं बेखौसो बुंदों बुंलाय बे लेखायाव मा दं फरायना होलाय जि सेन्ट्रेला हरनाय बै माइनुसखौ बिउरोक्रेट्सफोरा लिरनाय दिनै डिरेक्टरफोरा लिरनाय दिनै IAS अफिसार IPS अफिसारफोरा लिरनाय लेखाखौ रायजोनो फरायना होलाय बबे नंगौ बबे सैथो आसाम सरकारा 10टान कलेजखौ जों सरकारि खालामनो हाला होननायखौ रायजोनो फरायना होलाय आंथ' रायजोनो दिन्थिजोबखाबाय रायजोआ दिनै संनायनि सम नाथाय बेखौनो आं बुंनानै फोजोबबाय रायजो राजानि अननाया दिनै BPF-आव दङ प्रमद बर'खौ जों पार्सनेलि गाज्रि मोना बेखौनो लानानै सोरबाया दिनै फायदा उठायदों बेनिखायनो प्रमद बर'खौ सरकारनिफ्राय बोख्लायनांगौआ एकदम जरुरि आयं मिथिबायना बेनो কি হে বকুল মোক চোক গোপনা আহিছা যে তোৰ কামটো মানে আজিও নহ'ল ন নহ'ল আৰু নহ'ব যেন লাগিছে ডিছপ্লে তাঁত বাতি কৰি আমনিয়ে লাগি গৈছে কিয় যে অফিচবিলাক ডিছপ্লে লৈ গ'ল নহয় তাতে গৈ একো আও ভাৱে নাপাওঁ ঠিকেই কৈছ এই অকৰ্মণ্য অধ্যক্ষ নেতাৰ হাতত শাসনবাৰ তুলি দিয়াৰ ফল এয়া তই জাননে এটা এটাকৈ 14টা অফিচ এইখন চৰকাৰে ডিছপ্লে উভতাই পঠালে ৰাইজে ভোট দিছিল নহয় তাঁত বাতি কৰি থাকক এতিয়া তাকেহে BTC-য়ে এই বিভাগকেইটাৰ ওপৰত নিজৰ কৰ্তৃত্ব হেৰুৱালে অকৰ্মণ্য নেতাক আঁতৰ কৰক নাঙলৰ ছবিত ভোট দিয়ক 14টা বিভাগ পুনৰ উভতাই অনা হাগ্ৰামাৰ প্ৰতিশ্ৰুতি BPF-ৰ মূল মন্ত্ৰ সম উন্নয়ন সম অধিকাৰ